जायगायालाय जा मोजां ना जा मोजां ओरै जों उदालगुरि मोनहैबाय ओरै माबा थांबाय नावखाथा बै मैदेर फैयोदां ओंखायनो हाबनो मोना एखमबा समाव हाबनो मोनो खोमा जा मोजां जायगायालाय माखो सालायनो नागिरखो माखो हो उदालगुरियाव थांनो नागिरखो माखो उदालगुरियावलाय उदालगुरियाव थांनो नागिरखो माखो नोङो वाव जायगा नै उदालगुरि मोनहैजोबो जों ओरै गोजान फैथारबाय जोङो उदालगुरिया बेयाव मोनसिगोनदां लोगोफोर नैबे जायगा बरिया आरोना माने उदालगुरि थांग्रा खोमा जों दिनैसो फार्स्ट टाइम आरोना स्कुटिजों फार्स्ट टाइम ओमफ्राय जों दिनै थांनो नागिरदों सुन्दुरिजों आंजों माने ओरै मा जायगानिफ्राय फैनाय दे बे नै बिराद मानसिफ्रा नै ओरै जौबो लोङो दा मानसिफ्रा दालांखौसो खारनो लुगैबाय आं जा मोजां ओरै नै हाजोआ बिराद मोजां मोजां आरोना ओरै उदालगुरि मोनहैदां थांनायसो ससे जायखिया फार्स्ट टाइम आरो दा दिनैहाय ओरै थांसै टाइम फैदों नै लोगोफोर दिनै उदालगुरि थांग्रा बेजों उदालगुरि मोनहैयो खोमा थांसै जोङो दिनैहाय सुन्दुरिजों आंजोंहाय थांसै ओरै थांसै आरो लोगोफोर माबा आसरित नुदों आरोना जोङो नैबे बुस्थुखौ माने फिल्मफ्रावसो नुयोमोन मा पिक्सार होनदों बेखौ एकदम उदालगुरि थांनो नागिरदों दिनै लोगोफोर फार्स्ट टाइम आरोना स्कुटिजों एक्सपिरियेन्स दिनै मा जायगाथाय बियो एकदमबारे थांसै गिलु बालु आरोना जायगाया मा बुस्थुथाय बियो एकदम दिनैसो फार्स्ट टाइम नुबायलां ओरै फैबाय थांसै लोगोफोर नै डिमाकुसियाव फैदोंमोन ओमफ्राय ओंखाम जानो होननानै नैबाव फैबाय आरोना बर'नि हटेल मोननायखाय जानोसै मा दं सुन्दिरा सोंहैदों ओमफ्राय ओरै उदालगुरि थांसिनसै थांनाय जायोबा थांसै थाङाबा थांसैला ओरै स्कुटिजों गोजान फैथारबाय जोङो मा होनो जाग्राफ्रा मा दं नै गोबां बायदिसिना जाग्रा दं आरोना बाव जानोसै मा दं एसे सोंहैबाय हाबसै लोगोफोर माने ओरै हटेल नागिरबोबायनो आरोना जों गैया ओमफ्राय नैबे स्कुटिजों फैबाय बाव जानोसै नै दा गोथाव मा आइटेम दङ मोजां आरोना जायगाया नैबाव जानोसै नै मा दं जानोसै जोङो दिनै ओरै फैथारबाय स्कुटिजोंनो गोबाव खस्थ' हटेल नागिरै नैबावसो मोनफैबाय आरोना नैबे हटेलाव जानोसै ओरै सिङाव गारिखौ बैयाव दोनबाय लोगोफोर गारिखौ बाव जाफैबाय आरोना डिमाकुसिनि हटेलावहाय बाव एसे बायहेरायाव फैदोंमोन ओमफ्राय दा एसे सुन्दरखौ नेगासिनो बाव जानोसै दसे जिनिस जानोसै नामा फार्स्ट टाइम अमा दंना मा दं डिमाकुसिनि ओंखाम नामा गोथावलै ना जानोसै दिनै डिमाकुसिनि ओंखामखौ डिमाकुसिनि बाजाराव दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर डिमाकुसिनियाव फार्स्ट टाइम फैबाय दिनै बाजाराव आयौ ड्रेसा मोजां नुबोरै डिमाकुसियाव दिनै ड्रेस लांसै नामा मायो डिमाकुसि बाजाराव बेखौ गालांसै ना आयौ बैयाव गालांसै लोगोफोर बैयाव गिलु बालुथारलै